नै जोङो दा बङाइगावनि राजमेलायाव दंफैयो दा बावैसो सफैदों बिराद भिर खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बङाइगाव राजमेलायाव भिरखालै बेरायनो हाया नागारट'लाथिं थांनोसै एसे जिमुलखौ लाफाबा जायोमोनलै जोङो वाव मानसिफ्रा नोगोद भिर नै नागारट'ला डेन्जार भिर Oh, mas dibilang? Hah? Mau? Guys, mana yang saya sakral lengra gaza, saya sepir mansipra kom. Biar ini sans mana lagi? Phone number dia. Oh, Adil Khel. Adil Khel, mobile number lo kau. जों दा मन्दिर सिङाव दंफैयो मानसिफ्रा फट' खेबजालागासिनो खिन्थु सान्सखौनो मोना आरोखि ना फट' खेबजानो ओरैबायदि भिर गेजेरावथ' बेरायनो हाखाया ओरैनो गिदिंलाबायनानै फैबाय जों जेबो नायनोबो मोनखाया दा मन्दिरा एसे गिदिरानो र' नोंथांमोननि सिगाङाव देखायगासिनो आं एसे ओइनै मन्दिरा सिङाव नुवालै लाइटफोरजों मुर्तिया गिदिंगासिनो मोजां बेयाव क्रिकेट गेलेनायनि मुर्तिफोर दङ ओमफ्राय नैबेयाव नै बेबायदि मुर्ति दङ गोबां रोखोमनि मुर्ति दङ इलेक्ट्रिक आरो नैयाव मोनसे मन्दिर दंबावो बे मोनसे मन्दिरबाव ओइ 101टा मुर्ति दंलै हिसाब गैया हाजोआव मुर्ति डेन्जार भिर Ya berat moजां सिनारि दंमोन खिन्थु केमेरायाव बारा मोजां नुवाखै सिगांथिं दा होनबा जों बिनिफ्राय ओंखारलांनाय जासिगोन फाग्लालै जायगाया खिन्थु बेबायदि मानसियाव बोरै बेरायगोन जों थांसैसोलै हाला बेवहाय एथबां भिर आं बायो बिदि भिराव बेरायनो दा होनबा जोङो चावमिन आरि जानानै थांसिगोन होनबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय ना मा होनो लोगोफोर